So hello everyone, welcome back to Sia Vlogs. So Sia jangan दा लामायाव दंफैयो आरो ना एथ'खुयावनो बेरायनो लुगैनायलाय नै Sia बेरायनो लिंदों बेरायगोन अबाव जाखाया अबेथिं ओरैथिं थांसै नामा ओरैथिंसो ना थाङा बुट दं दा मिथिंजाय बैथिं थांसै मासेथिं थांसै ना बुट दङ गिनांगौलै गस्ला गुदुं गाननांगौ ना मामि लोम होनो गिखायो आंथ' देन्जारखासो हाथायखौ देखायलाय नोंनिखौ हि होनदो हाथाया लाजनो आइजो बायख्लालायनाय हाथाया स' दिनै सियानि देखायसै आंना माराम जाजोब्बाय जाबाय सिया जा दुस्त जाबाय सियानि दुस्तखौ दिनै नोंथांमोननो एसे देखायनोसै सियानि नाटकाटखौ थ' अबेथिं बेरायो स' होमबा नायलांबाय थाबानो जाबाय आरो ना जोंनि भिडिअखौ जोबजासिम थ' चक्लेट गैला अ माय गड जेबो नुहुरला जेबो सिनायहरला मानो बिलाइनो लिङो नोङो फुङाव ओइ नों मा नायदों थाइ एलाय माथो नै आयौ बैग्रिया नै खाबानो जायगायावनो बरिया दङ नै एसे मोनबावनांगौ ओइ बिथिं दाथां हाद्रि जाजोब्बाय हनै सेन्देला ओरै फै खाम दिस साइड खाम मैला नांजोब्बाय होननानै हनै रनि जाम्बाया खारबोगौ जाम्बाया गारि फैगौ मटरसाइकेल फैगौ वाव खुवाया सयथिबो डेन्जारास ओरै नायनो हागोन जेबो सिनायजाया नै नैबे स्कुटिया थांबायना गायब सिनायहरलाबो नै ससेयावनो ओइ सरगानिखौथ' जेबो नुहुरला नै नैयाव थाथ'सै मामि जोंनि फेभरेट प्लेसाव थाथ'नोसै गाखो आं नोंनाव ले नुबाय आं माबायदि खालामो बिदिनो खालामनो हाजोबो हेलौ एभरिवान मारै दं होनना आं रायज्लायनो रोंबाय आं सिख्ला गिदिर देरबाय हाथायबो रज'जोब्बाय आङो 3 years जानोसै ओमफ्राय लेखा फरायनोसै थेंक इउ आंखौ सापर्ट खालाम थेंक इउ सुम्मा होनदो ओरैसो दा सुम्मायालाय सिया गाज्रि गथ'सो नामा उजांथार गाज्रिसोदां सियानो मुलि दौनांसिगोन दौआ आबौ सिनायहरबावबाय नोङो खुयावनो सिया नों मुलि लोङा मेथाइखौलाय जायो सिया जोंना दाउ आदार होदों हनै आयौ सियाना दाउआ मेरला जाथारबायथ' सिया दाउ आदार होनो मोजां मोनथारो सिया जोंना ग्रिगि सियाना दाउआ होनदों माबसे जाखो आगैबो दंना सिया आगैबो जाबाय बिदिल' गारो दाउनो गारसारजोबनांगौसो दा
मेरला जाथारबायथ' सियाना दाउआ दाउ आदार होदों सना मोजां मोनो नों दाउनो आदार होनो दाउदैसो दा नै गरसे गरसेल' सारबाय मामि डाइरेक्टसो सारनांगौ दा गरसे गरसेल' सारबाय सिया मामि मामि होनदों दाउआ मामि मामि होनथारदों हनै सियानो समायना दाउआ उनाव हनै नों गाखोनो हागोन बिनि बिखुङाव गाखो गाखो होननो बैनाव गगनाव उरो खिबो ना मामि जोंना सिया मेगि अनसैलायनो सियाखौ नायलाय माबायदि नुदों सियाबो नोंना गस्लाया देखायलाय दे माबायदि बे गस्लाया मोजां मोजांथार न मेगि अनसैलायनो जोंना सिया गावसे एवनो नागिरलायो गाखोनो सियाराव गाखोनोनो र' आं लानो र' मामि सियारखौ लानोसै थ'दो एवनोसै थ'दो ओइ बेहाबो नोंहा मा खालामगासिनो खिथाहरद' ओंखाम संदों बेहा अराव नै गेसाव मेगि बानायनोसै नै बेहा सिया अर लगायनोसै सिया जोंना मेगि संनो नागिरदों खामोथ' डाइरेक्ट बिदि बानायजाया मामि लुम बिलाय नुबाय गोजानथा दे नों एवगोन ना मा फाग्ला बेलाय खाम जोंलायलायो बबेनिफ्राय फैयो बे मामि अरा डेन्जारसोखा खाम होनोना होनसै हेलौ होनदो मामि हेलौ मेगि लंसै जोंहा मेगि जानोसै र' आं जिरगोन र' मामि एग्राया खोस्लिया ओके टेक इट थेंक इउ सिया जोंना मेगि एवनोसैनो गावसो एवो दाना जोंखौ एवहोलाया एकदम एसे दांफानो मोनाबाथाय जाया बिजों सोर संगोन नों ना आं नों ओइ दांना गुदुं ना मामि खाम मोसालायथारगो मेगि मोनजासेखाय सिया जोंना नों लुनो अके नों अके नों लुनायाबो गावसो लुगोननो वेट र' दे थाव होबा मा जायो गोथाव नै सिया जोंना थाव हरसै बारा हरनाङा मामि एसेयानो जायो औ जाबाय वाव थांबाय ना मामि आखाइ गुदो क्लेप बिउटिफुल ये न लुहरदो न बेखौ नङा बेखौ दानो नङा बेखौसो हरग्रो मामि नों हरदो दे गलांबाय न हरदो दे हरदो लु येस सिया माबा हरबाय न एरदो सिया गावसो एरबावो नै बे नांगोन मामि खामो नुबाय फिसाजोआ नोंना दानिफ्रायनो नांगोन बैयाव थिफुखागोन नांबाथाय थिफुयो नै गुदुङाव नांगोन आया रलायाव गोलैबाय उल्था फिदिंबाय थायो बावो yes जाबाय दे एरदो मामि न दै होदोलाय ये जाबाय
र मस्ला होगोरबावगोन मामि मस्ला होदो दे सिया मस्ला होसै एबार गावसो दांजोबो हारसिं दांजोबनो लुगैयो लुहरदो गाव हारसिंसो नै सियाराव गाखोलायनानै बैहाय नांगोन मामि नांजों गिनानै गोजौआवसो लाखोलायबावो मालाय जाबाय खोबदो मामि खोबदो वाव लुदो ये आखाइ खोबदो मामि थांथ'दो ये जाबाय र' नायथ'नांला मामि र' दसे थानानै देन्जारसो गुदुं दोनथ' थांथ'दो नैबाव र' दे लौ होनगासिनो दे र' मोनगोथोंसै दे मोनथ'वाखैथ' एसे टाइम लायो मामि देन्जारसोलै सिया जोंना गुदुं जायो जाम्बि गुदुं होनखाबाय थांथ'दो मामि आयौ गरम नैयाव थाथ'दो दे हनै मोनखानोसै सियाना मिगिया मोनाखै एसे नांबावगौ मामि एसे नांबावगौ सना नै सियाना जोंना मोनबाय मिगिया मोनबाय अबेयाव जायो बिसिनायावसो जायोलायनो नै मबाइल नायनानैसो जानोसैनो एबार अबे जायाखै बे खोमासो दा सेसानि खोमासो बियो मा नायो मबाइलसो नायनोसैलायनो कपिराइटसो फैलाबायगोनलै गस्लाया मोजां सोरनि गस्ला बियो बिमा जाबाय उफ दौजालायनाय महारानि मा नायदों बियो ओमफ्राय मोसालायखायो मा बुंनांगौ बेखौलाय होमबा सियानो मिगि दौगोरसै आरोना सिया गाव एवनाय मिगिखौ गोथाव मोनथारदोंनो सियानो मिगिखौ दौनोसै आङो मिगिया गरमथार दाबो गुदुंथार मायदि जादों टेस्टि गोथाव गुड गोथाव मोनदोंनो थेंक इउ मिगि सिथाबलायबाय स' नोंथांमोना जोंनि दिनैनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय ना सिया बाय बाय होनदो सना बाय बाय